खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ एपिसिसिनि नेहाथारि गार्जोन मुसाहारिया इउपिपिएलआव हाबबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि एपिसिसिनि गाहाय नेहाथारि गार्जोन मुसाहारिया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि एपिसिसिनि आफादगिरि गौरब गगৈनि गोनांथि गैयैनि थाखाय बिबान एंगारबाय। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बेखौ कंग्रेसनि थाखाय मोनसे हेंथा होनना साननाय जायो। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि गार्जोन मुसाहारिया कंग्रेस दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव आसारखान्थि बायदियै इउपिपिएलआव हाबो। बे फालिथायाव गार्जोन मुसाहारिजों लोगोसे गुबुन सा-14 कंग्रेस दैदेनगिरि मावथिफोरा मैया कक्राझार जिल्लानि बेदलांमारिनि जियागुरियाव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव कंग्रेस नागारनानै नेमखान्थि बायदियै इउपिपिएल दोलोआव हाबफैयो। 12 नं सालाकाथि बियाबनि एमएलए आरो बिजाथि लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा आरो बावखुंग्रि बियाबनि बिजाथि रनजित बसुमतारी, इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मनि नुजाथिनायाव गार्जोन मुसाहारिया आसारखान्थि बायदियै मैया इउपिपिएल दोलोआव हाबो। इउपिपिएलआव हाबनानै गार्जोन मुसाहारिया बुङो दि गौरब गगৈनि माखासे गोरोन्थि खान्थिनि थाखाय बिथाङा बिबान एंगारदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावनायाव जेबो गोसो होआ होनना अजद दैखांनानै गार्जोन मुसाहारिया बुङो दि जुदि गौरब गगৈया गावनि खान्थि आरो बिथांखिफोरखौ सोलायाब्ला दावराव-दावसिल' नङा, गोबां बावसोमनाय कंग्रेस मावथिफोराबो दोलो नागारगोन। बिटिसि बिसायख'थियाव सासे बिजाथिनो टिकेट होनायनि सोमोन्दोआव बिथांखौ बोखारनाय जादोंमोन। मानोना बिथाङा परबतझरा बियाबनिफ्राय कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि बिदोंमोन, नाथाय बिथांखौ दोलोनि टिकेट मोनैनि दाय होदों। गार्जोन मुसाहारिया बेखौबो अजद होदों दि बिथांखौ बिटिसि नोजोरगिरिनि बिबाननिफ्राय गोजानाव दोननाय जादों। मख'नो गोनां दि बयनिख्रुइबो गोब्राबसिन समाव गार्जोन मुसाहारिया बिटिआरआव कंग्रेसनि बिबान लादोंमोन आरो बिटिआरआव कंग्रेसखौ फोथांफिननो नाजादोंमोन आरो एसेब्लाबो जाफुंसार जादोंमोन। रायजो कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगৈया कक्राझार दावबायनाय समाव गोमखांनाय मुसाहारिखौ दोलोनि खामानिनिफ्राय एसे गोजानाव थानायखौ नुदों। बेनि गेजेरावनो नेमखान्थि बायदियै इउपिपिएलआव हाबनायनि उनाव एमएलए लरेन्स इस्लारिया गार्जोन मुसाहारिखौ इउपिपिएल दोलोआव नेहाथारि आरो बुंथिगिरि महरै थिसननायनि बाथ्रा फोसावो। नैथि खौराङाव दङ कक्राझाराव हिन्दु बेंगलिफोरा दि भटार केसनि सायाव रायजो सोरखारनि थिरांथाखौ सोंखारिदों। दुलाराय आसाम बेंगलि इयुथ स्टुडेन्ट फेडारेशनआ हिन्दु बाङालिफोरनि बेरेखायै दि भटार केसखौ बोखारफिननो दाबि खालामनानै मंगलबाराव कक्राझार जिल्लानि फकिराग्रामाव आरो दलुवाबारियाव हेंथा सोमावसारदोंमोन। सोरखारखौ नासयनायनि दाय होनानै रोजा रोजा थागिरिफोरा दिन्थिफुंनायफोराव बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा प्लेकार्ड लानानै हिन्दु बाङालिफोरनि बेरेखायै दि भटारनि गसरफोरखौ बोखारदो, बिजेपि सोरखारजों गाहायाव थां आरो हिमन्त बिश्व शर्मा सांग्रां जा बायदि स्लगान होदोंमोन। बे सोमावसारनायखौ लेङाइ आफादगिरि कपाल घोष आरो कक्राझार जिल्लानि आफादगिरि समर दासजों लोगोसे फेडारेशननि दैदेनगिरिफोरा दैदेनदों। बे दान्थे-बिदान्थेया बै समाव जागायजेन्दों जेब्ला रायजो सोरखारनि 22 जुलाइनि मुस्लिम नङि हानजाफोरनि बेरेखायै थाबथानानै थानाय केसफोरखौ बोखारनो बिथोनखौ उनाव हिन्दु बेंगलिफोरखौ नागारनानै सोदांनाय जादों। जथाइ आफादआ बे आगानखौ गोसो जानानै नेवसिनाय होनना सोंखारिदों। दैदेनगिरिफोरा सांग्रांथि होदों दि जुदि बे थिरांथाखौ उलथायनाय जाया अब्ला सोमावसारनाया गासै आसामावनो गोसारगोन। थामथि खौराङाव दङ सरुसाजाइ स्टेडियामनि मुंखौ सोलायनानै आसामनि गेलेमु गेदेमा भगेश्वर बरुवानि मुङाव दोननाय जादों। आसामनि गिबिसिन अर्जुन बान्था मोनगिरि आरो मुंदांखा गेलेगिरि भगेश्वर बरुवानि सन्मानाव सरुसाजाइ स्पर्टस कमप्लेक्सनि मुंखौ मावख'आरि महरै अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्टस कमप्लेक्स दोननाय जादों। सिगाङाव इन्दिरा गान्धी एथलेटिक स्टेडियाम मुङै मिथिजानाय बे मुंखौ सोलायनानै बरुवानो मोनसे जारिमिनारि मान बावनाय महरै बाख्नायनाय जादों, जाय आसामखौ हायुंआरि गेलेमुनि स्पटलाइटआव लाबोदों।
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सर'साजायाव हादोरसा गेलेमु सान फालिथायनि समाव थिरांथाखौ फोसावो, जेराव बर'आ रायजोनि मानगोनां सुबुं, एथलीट आरो गेलेमु मोजां मोनगिरिफोरा बाहागो लादों। गिबि मन्थ्रिया थाबैनो स्टेडियामनि अरायथा गाहाय दरखंखौ बेनि गोदान मुंजों बेखेवगोन। 28 मेआव मोनसे केबिनेट जथुमाव गनायथि होजानाय बे आगाना इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होग्रा गेलेमु आइकनफोरखौ मान होनायनि सोरखारनि थिरांथाखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया हजायाव सा 33,910 आइजो फालांगियारिफोरनो 32 कौटि रां रानदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया हजायाव मोनसे राननाय हाबाफारिनि समाव गोदान जौगालु राहाफोर लाबोदों। सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेननानै अरुणोदय बिथांखि मोनगिरिफोरा LPG सिलिन्डारनि थाखाय 2050 नि उफ्रा साब्सिडी मोनगोन। फैगौ बोसोरनि नबेम्बरनिफ्राय रेशन कार्ड गोनांफोराबो अनसुंथाइ बेसेनाव माइरं, सिनि आरो संख्रि बायनो खाबु मोनगोन। गिबि मन्थ्रिया आइजोफोरखौ राङारि हेफाजाबखौ मोजाङै बाहायनो थाखाय थुलुंगा होदों, जायनिफ्राय मिथिनो मोनो दि जायफोरा बेबादि खालामो बिसोरो उफ्रा मददनि थाखाय आरजाथाव जागोन। फैगौ खोन्दोआव 25,000 आरो उनाव 50,000। आसामाव 40 लाख आइजोफोरनि गेजेराव 10 लाखआ सिगांनिफ्रायनो लाखपति जाबाय। हजाय हाबाफारिया आइजोफोरजों दैदेनजानाय जौगाथायनि गेजेरजों आसामखौ आत्मनिर्भर खालामनायनि थांखिजों आइजो फालांगियारिफोरनो 3,200 कौटि रांनि राननायनि मोनसे गिदिर बायजोआरि हाबाफारिनि बाहागो। बे हाबाफारियाव खाजोना मन्त्रि केशव महन्त, MP कामाख्या प्रसाद तासा, MLA रामकृष्ण घोष आरो शिबु मिश्रा, ALMDBनि मासिगिरि शिलादित्य देब, जिल्ला परिषद मासिगिरि जुन्ति बरा, हजाय नोगोर खुंथायनि मासिगिरि चतुर्थी रानी बिश्वास, ASRLMनि सामलायगिरि कुंतलमणि शर्मा बरदলৈजों लोगोसे लेङाइ कमिसनार, गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो जायगानि मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बाथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारी आरो काम्पा बरगयारी गोजौ दावहानि थाखाय थियारि। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बिसायख'थिसिम 3 सप्ताल' थाबावनाय समाव बर' ओनसोलाव राजखान्थियारि बादायलायनाया मख'जाथाव गोख्रोंसिन जाबाय। सानै रोंग'थि गोनां दैदेनगिरि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) नि हाग्रामा महिलारी आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) नि काम्पा बरगयारीआ मोननै बियाबफोराव मोनसे रुजुजायै दिन्थिफुंनायाव नांथाबनानै दं। रिपर्टनि बायदियैब्ला क'क्राझारनि देबरगाव 10 नंआव BPF नि गाहाय आरो BTC नि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीआ UPPL नि काम्पा बरगयारीजों मोगा-मोगि जागोन। बे समावनो चिरांदुवार 14 नंआव काम्पाया UPPL नि सिङाव खारगासिनो दं, फारसेथिं हाग्रामाया BPF नि जानानै दं। मोनसे गोजोनथाव जावजा मोगा-मोगि सोमजिदों। सानैबो दैदेनगिरिफोरा बे सप्तायाव हेफाजाबगिरिफोरनि गेदेर रिलिफोरनि गेजेराव गावसोरनि मुं थिसनदों, जाय गोजौ बाहागोखौ नोजोर होदों। गावनि नमिनेशन बिलाइ गथायखांनायनि उनाव हाग्रामाया काम्पा आरो बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ सोंखारिदों आरो UPPLखौ गावसोरनि राजखान्थियारि जिउ राहाखौ फोजोबस्रांनो थाखाय बेफोरखौ बाहायनायनि दाय होदों। BPF नि खाबुफोरखौ फोथायनाय दं। बिथाङा दाबि खालामदों दि बिथांनि दोलोआ सेथि मासियाव नुजाथिगोन, बेनि उनाव BJP, कंग्रेस आरो जोबनायाव UPPL। काम्पायाबो समान गोहोजों फिन होदों आरो फोसावदों दि हाग्रामाया मोन्नैबो मासियाव थिरांथायारि जेननांगोन। बिथाङा बुंदों दि UPPLआ चिरांदुवारखौ लागोना रोखा आरो बर'नि राजखान्थियाव हाग्रामानि गोहोमथिया जोबबाय होनना समायखिरा लायो। हाथियार दैग्रा सोमावसारनाय मुगानि सानै खाथि लोगोफोरनि गेजेराव बे मोगा-मोगि दावहाया BTC जारिमिनाव बयनिख्रुइबो खाथिसिनाव नाजानाय आरो बादायलायनायफोरनि गेजेराव मोनसे जाबाय। 26 सेप्तेम्बरनि फिथाइया थि खालामगोन दि गोजाम गार्ड एबा गोदान दैदेननाया बर' राजखान्थिनि लामाखौ थि खालामगोन ना खालामा। द'थि खौराङाव दङ फोरोंगिरिफोरनो आसाम रायजो 2025 बान्थानि थाखाय सा 15 फोरोंगिरिफोरखौ सायख'नाय जादों। आसाम सोरखारि फरायसालि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि 2025 मायथाइनि थाखाय रायजो बान्थानि थाखाय सायख'जानाय सा 15 फोरोंगिरिफोरनि मुंखौ फोसावदों। फरायसालि सोलोंथायाव बिथांमोननि साबसिन बिहोमाखौ गनायथि होनानै बे बान्थाखौ फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर खालि होनाय जागोन। बे बोसोराव गेजेर फरायसालिनिफ्राय 8 आरो गुदि फरायसालिनिफ्राय सा 7 फोरोंगिरिफोरखौ सायख'नाय जादों। डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय थाइपाके गोजौ MP फरायसालिनि NGI इयुथ वेंकेन
राष्ट्र राव बिद्यालय HES नि लीलाधर उपाध्याय आरो मरान पाब्लिक गोजौ फरायसालिनि सनपालि गगैखौ गेजेर थाखोआव सायख'नाय जादों। गुबुनफोरनि गेजेराव तिनिसुकियानि रनजित बिकास सेठिया, लखिमपुरनि भृगु प्रसाद शर्मा आरो दम्बारुधर नेवार, जरहाटनि राजेश बरदलै आरो हाइलाकान्दिनि सुफियान सिद्दिकी बरभुइया दं। गुदि थाखोआव डिब्रुगड़नि निजु राभा आरो गुनिन्द्र गहाइ, कामरुप मेट्र'नि उर्वशी दास, गलाघाटनि नवीन चन्द्र दास आरो नन्दिता राजपुत आरो जरहाटनि अनिल चन्द्र हाजरिका आरो दीपिका शोभा पण्डितखौ सायख'नाय जादों। सोलोंथाइ बिफाननि बायदिब्ला जिल्ला आरो रायजोआरि थाखोनि स्क्रिनिंजों लोगोसे गोबां थाखोनि सायख'नाय बिखान्थिनि गेजेरजों मुंफोरखौ थि खालामनाय जादों। फोरोंगिरिफोरजों रायजो बान्थाखौ बोसोरफ्रोमबो आसाम सोरखारा सोलोंथाइनि गुनखौ जौगाहोनाय आरो फरायसाफोरनि जिउखौ जौगाहोनायाव बिसोरनि बिफावनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान होनो थाखाय होनाय जायो। सायख'नाय बिखान्थिखौ शिक्षक पर्टेलनि गेजेरजों अनलाइन खुंनाय जायो, जेराव फोरोंगिरिफोरा गावसोरनि मुं थिसननायखौ रेबथुमनो, आर'ज खालामनो आरो ट्रेक खालामनो हागोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। गोजोन्थों।